सोर बर' सिख्ला जानानै जों नोंसोरखौ नायदोङो मिथिबाय नायदोङो नोंसोर माबायदि मानसि दिनै नोंसोर मैदोम मोनसे चेलेन्ज लादों नोंसोरखौ हर सान जों नागिरबाय थायो नोंसोरखौ जों हर सान नागिरबाय थायो मिथिबाय नोङो मा हौवा लेंहरदों नों हौवा लेंहरदों दा मैदोमखौ माबानो नों हौवा लेंहरदों दा खारदों इयो खारदों ओइ पलायसो ओइ पलाय नों ओरै फैलाय हायोबा नों ओरै फैलाय हायोबा नों फैलाय नोङो ओरै फै आंनि केमेरा नुजा नों हायोबा बर' सिख्ला इयो मिथिबाय बारावहाय फैदों बर' सिख्ला बर' स्वाली हि पलायसो हि बुजिबाय साननाय बुझे पैसा नहीं मैं जब बच्चों की कम दिखाई दो पहले बच्चा को आखाई ना कर नू वीडियो माने ला दो नंगाई फुखाम ना नों जर भाई बोरस का जना नय लेबे ना माले की चले में दिखाई दो मालाप नहीं चले में दिखाई दो हम बोलबाय दं मानसि लेंहरबाय दं नै मानसिनो মই পলাই ভিডিও ডিলিট কর र Pakuno ya ভিডিও ডিলিট কর Pakuno ya problem वीडियो अन्नानै आदा भिडियो खौ डिलिट खालाम आं अन्नानै बुंदा बर' होनना रेसपेक्ट होनानै आं भिडियोखौ डिलिट खालामखानो डिलिट आं डिलिट खालामगोन खोनासं खोथाखौ इफा लेभेल देखायनानै जिबनाव नोंखौबो लेभेल देखायनांगोन नोंखौ आङो बर' होननानै आं नोंखौ दहायनो मिथिखादो ओमफ्राय मानो भिडियो लानांगौ अब्ला जोङो बर' हारिनि थाखाय जों इवहाय बर' हारिनि थाखाय जों सिगाङाव मानो होननांगौ मानो होना नोंखौ नों मा फन बुनानै होनदों जै ओइ मानसि बुक खालामनांगौ मानसि लेंहरदों नो दे आंखौ खालामदों मानसि लेंहरदों बायलै इयो दे आं खोनासं आब' आं नोङो मानिबाय नों मानिबाय नों मानिबाय खोनासं नों मानिबाय दे नों होनबाय मा आङो दे माबायावहाय गारि थांसिगोन जाबाय नों हाबबाय दे ओमफ्राय बे मा होनदों मिथिबायना आं मानसि लेंहरगासिनो मानसि लेंहरगासिनो मा माने उन्दै होननानै आं मानसि लेंहरगासिनो मा ओमफ्राय आं बर'खौ आं बे मानसि लेंहरनो माने मा बेलेग मानसिखौ आं बुगोन हागोन जों मानसि लेंहरगोन नों मिथिदों आं बुजिदों आं रेसपेक्ट होबाय नाथाय इयो मा होनदों आंखौ मानसि लेंहरदों सानसे डिउटि गैया जोंना अफ दङ आंना बेनिखायनो जों इन्जय खालाम आं बिसोरखौ खोनासं अन्नानै आं बुंबाय दं सिन्था आब' आंखौ मिथिखायो नों माबायदि बिदि फालतु खालामबा आं बिराद फालतु खालामनो मोजां मोनो आं बिराद फालतु खालामनो मोजां मोनो जिन्दगियावहाय नों बुजायखौ आं बिराद फालतु खालामनो मोजां मोनो बेनो बिराद मोनसे गिदिर खैफोदाव लाबोगोन इखौ माने बे रावनिबो खोथा मानियाबा थारमाने बर' हिन्दुआ माबायदि जाबाय दङ नोंसोर मिथिखागौ अब्ला नों आंखौ मानो बुंनाय जे नोंखौ आं मानसि लेंहरबाय दं होननानै मैदोमखौ मानो बुंनाय मैदोमखौ मानो सोरनि दम देखायदों नोंलाय मैदोमखौ सोरनि दम देखायदों